जोंहा हाबायाव थांनो रेडि जाबाय आरोना लोगोफोर बोरमा बियो बोरमा आइथिं सादों गिब लानाय आइथिं सालायथारबाय नामा सनालियालाय आयु थैखागोनहाय सनालिया ओरैबायदि अलसिया जाखाबायथ' ओमफ्राय गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम बाय 10:40 जाबाय आरोना दायो मर्निंबाबो टाइमा 11 दाबो जाथ'वाखै नानिखौ दहाय स्कुलाव टट'जों थिनहरबाय आङो बिदा गैयाना दिनैजाय क'क्राझार थांदों बेनि थाखायनो आरोना ओमफ्राय दखानावबो आं हारसिंसो ओमफ्राय दाहाय आङो टट'जोंनो लायफिनगोन नानिखौ आङो थांला मानो होनबा दखानावहाय रावबो गैया नालाय आं रायलायखाबाय आरोना टट'जों ओंखायनो आं थांलिया दायो स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं नोंथांमोनजों मा सेयार खालामलांनो हायो हाया स' बिदिब्ला फैबाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे मर्निंनि हालोदा बेबायदि आरोना बास स्टेन्डनि हालोद मर्निंआवहाय दैलि बिदिनो नुखागोन आरो ए मादैनाव फन हरनांगौ बावदों सोराव फन हरगोन सुलिया स्कुलनिफ्राय फैग्रोमोनानो माबायदि जादों भिडिअ नायनानै मिनि फैबाथाय डाइरेक्ट जाफैखायो जानायल' खालै आरो सनालिनि हाथाया एन्जर जाग्राफोर जाहैदों मालाय बे जाग्राया फन फैदों र' लोगोफोर आङो दहायनो ओंखाम जाखांबाय जाखांनानै बेसेबांबा गोबाव भिडिअ इडिट खालामबाय मानो होनब्ला आङो उन्दुनो ओंखारनानै थेन्थ'बाय थादों आरोना लोगोफोर बिराद उन्दुनो ओंखारदोंमोन आं ओंखायनो थेन्थ'बाय थादों ओमफ्राय नानिबो गैया दखानावहाय दायो नानिया बै सासे आब'मोननि आब'जोंसो थांदों आरोना फैदोंमोन नालाय आब'आ जाय मानि थाखाय होनब्ला बे आदाया माने लटारि मोनदों आरोना लटारियाव बाइक जाखारदोंनो आदामोननिया बाजि लादोंमोननो टिकेटखौहाय बेवहाय ओमफ्राय बेखौनो गावहा आंनावसो मिस्थि बिनो फैबाय आरोना पेमेन्ट मोननायजों जाहोनो होननानै आदाया रायलायनोनो आंनो फन हरलायलायनानै होफैबाय ओमफ्राय ओंखायनो आं गावनावसो उल्था बिफिनबाय आरोना आदानावसो नों होनबा पार्टि होदो नोंस्रा जे लटारि मोनदोंमोन बिनि पार्टि होदो होनदों आंनावथ' फैसा गैला दखाननि माल लायनानै जोबजोब्बाय होननानै बुंदों आङो थोसनो दे दा मोनायाव होगोन दे जालायो आरोना डाइलगा स' ओमफ्राय नानि आब'जों दंहैयो आरोना दाहाय फैनोसै बे दखानाव बेसेबां थाबाय थानो गेलेगासिनोसो दंमोन दहाय बलजों ओमफ्राय थांथ'नोसै होननानै थिनहरबाय आङो गाव लांफानो होननायखाय दे थाहैथ'थोंसै ओमफ्राय जेरावबो दा थाङ होननानै बुंबाय आङो स' बिदिब्ला बोरायफ्राबो सफैथ'वाखै दिनै मार्केटावबो थांनांगौ आंहा अनेकथा जिनिस लायनांगौ बेनिफ्राय ओमफ्राय दिनै मा होनो बे जोंनि माने जोंनि भारानिनो आरोना बिहारि बिसिनि माने हाबाया मैयानो जादों आरोना ओमफ्राय दिनै जानाय लोंनाय रिसिपसन नालाय ओंखायनो लिंदों दाहाय मोनायावहाय रिसिपसनावबो थांगोन आरोना आङो देखायनो हाबा हायाबा देखाया दे लोगोफोर आङो एसे बोरैबा उसुबिदा मोनलायलाङो नालाय स' बिदिब्ला दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर स' लोगोफोर नै दायो जोंहा हाबायाव थांनो रेडि जाबाय आरोना लोगोफोर थेवबोला आंना नायजाया असायसोबथारनै लेखायावसो जुना दोन्दोंमोन ना नोङो जाला जासिगोन सनालाय मालाय गिफ्ट लाबायनो हाबा जाहैनो ना सनालि चलो सनालि हाबायाव थांनो नागिरदों सनालिया गिफ्ट लाना नालाय मबाइला मानसि नुवाखै आइथिं सादों गिफ्ट लानाय आइथिं सालायथारबाय नामा सनालियालाय आयु थैखागोनहाय सनालिया ओरैबायदि अलसिया जाखाबायथ' ओमफ्राय गिफ्टखौबो हायाव फोनांजोब्बाय स' लोगोफोर दायो जोङो हाबायाव सफैबाय सफैनानैहाय नै हिन्जाव गोदाननो जोंनानै जों गिफ्ट हैदोंमोन आरोना ओमफ्राय आं बोरायखौहाय भिडिअ बानायनो थिनदोंमोन भिडिअ बानायनानै होदै होननानै ओमफ्राय आङो माने होनो हायासै आङो मानो होनबा मिउट खालामनांबाय बेकग्राउन्डआव पुरा मिउजिक दामबाय थादोंमोन दै लोगोफोर बिनि थाखायनो आङो माने अफ खालामनानैहाय आं दाबिं होनांबाय आरोना गाज्रि मोननांला लोगोफोर माथो होनबावनो हाबा दिनावलाय आरो बिदिनोसै ओमफ्राय नै आङो दायो माने हिन्जाव गोदानखौ मोजां देखायफिननि होननानै थांदों आरोना आङो जिरायहैनो थांनायानो आरोबाव बोराया थांदो नोंहा मोजाङै जुदि भिडिअ खालामहैनोबा खालामहैबावदो होननायखाय आं नै हिन्जाव गोदानखौहाय बिदि जुम खालामनानै फट' खेबदोंमोन आरोना आङो मानो होनब्ला मोजां हिन्जाव गोदानाबो इसिबां गाज्रिबो नङा ओमफ्राय जोंनि गलिनिनोखा आरोना जों माने मोनसे गामिनिनो जाहैबाय नालाय ओमफ्राय लेंनाय हिसाबै थांबाय आरोना लोगोफोर जानो थाखाय रेडि आं सानदोंमोन मिउजिक दामथ'नाय नंला बा दामफिनबाय आरोना लोगोफोर दायो जोङो ओंखाम जानो फैबाय नै
ओमफ्राय जागानोसै लोगोफोर बिदिब्ला नै मा लाबोखो लाब्रा ओमफ्राय बै जाहैबाय फान्थावनि बरा ओमफ्राय दाबो लाबोजोबाखै आरोना लोगोफोर लेजिथार केटारिंफ्रानो ओमफ्राय दायो जों मोनगासिनो दङ जाना लागोसै लोगोफोर ओरैबायदि मिउजिक दांदों बुंनांला आरोना लोगोफोर मिउजिकआनो मिउजिक ओमफ्राय लोगोफोर आं इखौहाय भिडिअखौ बानायदों बानायनानै ओमफ्राय आं अखानायै हगारनो हायासै दै लोगोफोर ओमफ्राय आं नेक्स्ट देहालागैसो हगारनो हाबाय दायो मानि दिनै नेक्स्ट दे नालाय लोगोफोर ओमफ्राय आंहा बे हाबायाव बोरमाजों नाजों ओंखाम जानानै ओरैबायदि उदै सादोंना दासिमबो उदैयानो साखायाखै आरोना लोगोफोर माथो होनबावनो बिसिनि संनाया मानि मस्ला मस्लि माबायदि सङो मायोना ओमफ्राय उपाय गैया माथो होनबावनो जाबाय दा उदैयासो भुगिनांबाय आरोना लोगोफोर जाना लागोरसै बिदिब्ला गोथावसेनो जानाथ' लाखाबाय र' माखौ जाना लाग्रोबावनो अलरेडि जाखांनानैसो भिडिअखौ आं माने दायो इडिट खालामदों नालाय माथो होनबावनो आरोना लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबावदै आङो माने गोथाव जाखादों आरोना जानायालाय आरामनो जाबाय ओमफ्रायो मारैबा संखो आंना उदैया मानिलाबायाना जाला माला जालाबायबा बिदिनो जायो आरोना लोगोफोर बेखायनो आं हटेलफ्रावबो ओंखामखौ जानो बायो बाट गोबावजों खेनसे जानाय जायोना जानोबो लुगैयो आरोना आं ओरैनोबाबोथ' गाव संनायखौ जाबाय थानो बायो माने थावनाय मोनला आरोना गाव संनायखौ मालाय संबाथाय आं गोथाव मोननानै जाब्रेफ्लाङो आरोना ओमफ्राय बेयावनो आंना एसे मिस्टेक जायो आरोना लोगोफोर नै जाखावबाय होखावबाय जानाया बिदियावखि उदै साया जायोलै लोगोफोर माथो होनबावनो आरोना बोरमा बियो बोरमा बेदर आं बोरमा जानो लुगैबाय थादोंमोन लाबोनो होनदोंमोन आं गैया मोनासै स' लोगोफोर दायो जोङो नै जाखांनानैहाय मिस्थि पान जानो होननानै फैदों आरोना आं हासबेन्डआबो जागोन बिनिफ्राय आंबो माने जानो लुगैदों बेनि थाखायनो आंबो जानो होननानै बानायनो थिनबाय आरोना आङो मोजांनो मिनिनो ओमफ्राय सिनायखायो नालाय लोगोफोर माने बयनिबो हाबायाव बेखौनो लेंहरो नालाय ओमफ्राय जोंना गलियावहाय जों जेराव थायो बेयावहाय बर' हारसा बाङालि नेपालि ज' मिक्स थाजोबो नालाय बेखायनो सिना जाना जाजोबो आरोना लोगोफोर स' हारसाबाबो हारसानि हाबायावबो बर'फोरखौ लेंहरो बर'नि हाबायावबो हारसाफोरखौ लेंहरो स' बिदिब्ला दायो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय